वर्ल्ड हेरिटेज एरिया मानास माहारियारि हाग्रामायाव फिन आरोबाव हाग्रा गुदुआव आगान सुरनाय। मानास माहारियारि हाग्रामानि बासबारि हाग्रा ओनसोलाव टुरिस्ट गाइड अबिनाश बर'नि केमेरायाव सेबखांजायो मोसाया बिफांनि दालायाव उन्दुनानै थानाय मोनसे गोमोथाव नुथाय। थारैनो फिन खेबसेबाव मोनसे दावबायारि हानजाया थोंजोङै मोसाखौ खाथि नोजोरावनो सोमोनांथावै नुनो मोन्दों। मख'नाया गोनांदि मानास माहारियारि हाग्रामायाव दायो मोसानि अनजिमाया बांगासिनो। बरपेटा रडनि मुरी बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118।